Parti yakare finance BJP ni banaro finance khako burbai lam sogo parti yakare BJP ni banaro finance khako burbai lam sogo BJP jinapur खुलुमखा तिनी भारतीय जनता पार्टी 30 बागमा मण्डलनि जनजातिनि मोर्चानि लुवाइजाक नय परिवारनि 21 भोटार त्रिपुरा मथनय याकारै तिनी चिनि भारतीय जनता पार्टीबो योगदान खायखा खुलुमखा जत त्रिपुरा सारकनो संखे चिंताबो दिने दिन चिंबो माहाय भिडिअ नुबा चिंताबो जे अमो भिडिअ हाय नुगे देबा सालब्रुम जों अमो हाय भिडिअ नुगो जॉइनिंग प्रोग्राम जॉइनिंग खालेमानि कायसा पार्टी नि ते कायसा पार्टी याकारै ते कायसा पार्टी थांमानि ते कायसा पार्टी याकारै ते कायसा पार्टीयाव फायमानि अमो हाय जों गोबांमा दिने दिन जों दिनब्रों सालब्रुम जों अमो हाय नुगो हायदे जों नुखांगे जों बाहाय जात भिडिअ नुबा त्रिपुरा म थायाकारै बीजेपी बानारमखा बीजेपी व जॉइन खायफैखा बीजेपी व योगदान रेखा नय फैमिली 21 भोटार बा 10 फैमिली बा 48 भोटार अमो हाय रंमानो जों नुबो हायसि जों ते मोसा नुगिया ते मानि बागै जों अमो हाय भिडिअ नुताबो अमो कबै हायसि फायने बसकां सालो चिनि विलेज काउन्सिल भोट फाइटं इलेक्शन फाइटं एडीसी भोट फाइटं अमोनो जरा नेता पेता तंनाय रक बरंनि फ्यूचर बरंनि बसकांनि फायने साल रंनो कुरुर पोटिंगनि बागै ताबो साइटलाय तंबाय हायसि नेता रक सानाय थानाय कबै सावाने थानाय हायसि बरक ताबो चाया नुया कारेफानो अंखार जागायसि बेरायलायजाक पारा ग्राम नुखुं कालाय कक सालायजाक ताबो हर अंखार लायजागायसि जत नेता जों नुगो जेप्रपानो भिडिअ नुगियाय हायसि वानसरि ताकुते बुकुसं चिन्ति प्रसा ताकुते बुकुसं जों वानसुते दरकार जों सिसाताय दरकार जों स्ट्रंग थाय दरकार जों बखावो चिनि जे जितनो कराके तंरथाय तमानि बगा कराके तंरथाय हिसा निनि साकसानो दामरोदि निनि साकसानो दामरो केसि बैबायनो दामरो जानाय निनि साकसानो सि दामरो याकेने बैबायनो दामरो जायांनाय सो हानि बागिनो ताकुते बुकुसं जों सिथों सियाथों जों पलिटिक्स थोंरोंयाथों निनि नखुंगो बै कासावैनाय थांगैनाय ननो सावैनाय गोबां मा कक सानायसि फेमलक नायनो थकायो नायनाय दालार सावनि नायनाय सानाय दाला निनि बखानो कराक तंरदियासि जों गोबां मा नुगो त्रिपुरा म थायाकारै बीजेपी बानारमानि बीजेपी याकारै त्रिपुरा म थारमाने अमो जों स्ट्रंग मांनाय बमो काम हामिया जों नायबै जों बानामारम नायसि ताकुते बुकुसं किसा स्ट्रंग देयासि बुदाल खुंसा दा खुंसा बाय ता थककजाकदि रिनाय कांसा बाय ता थककजाकदि निनि भविष्यत बनो भगवान सदि ओ जे नेता नि नगो थांगैनाय बबनि भविष्यतनि बागै जे नि नगो थांगायसि आर जागा ब चेयर दे मानो सीट दे मानो एमएलए दे मानो एमडीसी दे मानो अमसि बरनि चिंता आछि नेता रने नि नुखुंगो थांगैनि वाय कक सानाय रने सो हानि बागै आं कयनाय जत ताकुते बुकुसंनो जाने जान सागनि फैमिली नो दामरोदि सागनि याक्सि नो दामरोदि याक्सि माने निनि बोट हायसि बोट निनि याक्सि कंसाबैनो नों बोटो निनि बखा कायसाबैनो नों हामजागे बोटो हानि बागै दामरोदि हायसि सागनो तारपरे बय भारत माता की जय parti yakare finance BJP ni banaro finance khako burbai lam sogo parti yakare BJP ni banaro finance khako burbai lam sogo parti yakare BJP ni banaro finance khako burbai lam sogo Bonde mataram BJP jinapur BJP jinapur खुलुमखा तिनी भारतीय जनता पार्टी 30 बागमा मण्डलनि जनजातिनि मोर्चानि लुवाइजाक कायसा पान्डा जॉइनिंग सभा योगदान सभा कलंकाय गामिबो 7 नम्बर बुथ और जगह नुगैमान खाना नय परिवारनि 21 भोटार त्रिपुरा मथनय याकारै तिनी चिनि भारतीय जनता पार्टीबो योगदान खायखा अमायखेने आगामी दिनाव योगदान सभा चलै थांनाय जागा त्रिपुरा मथानि ताबक योगदान रगनि बागै जॉइनिंग खायनि बागै जतनो फिल लामुजाक आगामी दिनाव बाजार सभा ते बुथ सभा ते नखला सभा खायै बरंनो जागा जॉइनिंग खायजानाय आर गोबां बरंनो आनि फुन खाय दं ताबक मथानो याकारै बीजेपी जॉइनिंग खायनि बागै आं जारा तिनि जॉइनिंग खायनि रना खाका हामबाय लामसगो तानि हमले भारतीय जनता पार्टी करम खायमानि बागै बरंनो नावै जों बसकाङाव आगु थांनाय जतनो तै बसकाङाव आगुनाय आनि आसाम आगामी अक्टोबर मासनि
যখন তো চেংনাই আপনার কিল্লা আমচাইব ত্রিপুরা মথনি মাসাফানো কার্যকর্তা করি খানাই যতন বিজেপি বা যোগদান খাইবে নাই আনি আশ্বাস তে বিশ্বাস নারগৈ আনি কি সাকক সামনে আর পাই খুনখান Nadi takuda bukuk song ang omo video nugay ত্রিপুরা মথাবাই বিজেপি এলায়েন্স গভর্নমেন্ট বা জুট সরকার হমানি ন আং কিসাফানো বুঝিলি আইছি তেমাবো জুট সরকার কা তেমাবো এলায়েন্স পার্টনার কা তেমাবো এলায়েন্স পার্টি কা আং কিসাফানো বুঝিয়া হাইনে বাগৈ কিসিসা তাকুতে বুকুক সং যারা সিনাই নেতা পেটা তংনাই নিরন বখা তেমা ওয়ান সক দं আনা কিসিসা কমেন্ট খাই সালাইনি आंले आं पाब्लिक आं टिप्रासा आं जनगण आं साधारण बरक आले सिलिया आइसि तेमानि बागैबा टिप्रा मथाया करे बीजेपी बानारम का बीजेपी या करे टिप्रा मथा पाइका अमो हाइनो आं नाइमालिया बुबु बुसिलिया आइसि तेमानो जुट सरकार होका तेमानो एलायंस पार्टनार होका आं बुसिमालि आइसि जों साब्रु नगो अमो हाय प्रोग्राम अमो हाय जॉइनिंग प्रोग्राम न खुंसा हाइके फैमिली जॉइन खाय फैमिली जोगदान सभा बाजार सभा जों गोबां मानु गाइसि अमो हायरो जों टिप्रासा जों पाब्लिक राव नुगाय से अमो बतमाबा जेता सिं सामा हाय टिप्रा मथाया करे बीजेपी पाइका तमांखा अमो हायमां मानि बागै निनि इलेक्शन गाना मानि बागै हान बागै ताथक एजागदि ताफिल जागदि चिन टिप्रासा ताखुते बुकुक सं निन साक साक दामरगदि गबै चिन टिप्रासा नेता लीडर रक चिन टिप्रासा चाया चुगिया गरै बिग्रा रङ फालै चामानि समो फालै चामानि अमो गबै फालै चाजामनि मुसुक बाजार मुसुक फालमा जागा थाय मुसुक फालजागमनि बाजाराव सि अमो हायके मुसुक रनो तत्राव दुरि रमै मुसुक नक फांबायके मुसुक मालिक बायके दाम साजागा से 28000 30000 32000 हि साजागे सेम मुसुक रनो फालजागमनि चिन्ति प्रसार रनोबो बाना कायसा रम रबै बा पॉलिटिक्स पार्टी कायसा पार्टी बाना रम रबै चिन्ति प्रसार रनोके फालजागायसि मुसुक रनोके बले बाजाराव तिलांगिनाय फालजागो चिन्ति प्रसार रनोके बले नुक खुंका सारवै कासावै बाना रम रबै फालजागो चिन्ति प्रसार नेता रबाय आइनि बागै मुसुक हायके ता फालजागदि ताकुते बुकुक सं ता फालजागदि आइसि निनि साकसाकनो दाम रगरदि नों तमानि बागै बैनि तलाबो थांगिनाय बके सिबाबा बके बरग या दे कि नंके बरग या आंके बरग या आं तमानि बागै बैबे फालजाग तंनाय बारो जायगा थांगिनाय आंबो बरगले आंबो बहायब्ले या थैयाक दं मकल हा खुंजु बख्रक दं आंबो बहायब्ले तमानि बागै आं बबाय फालजागनायबा ता फालजागदि ताकुते बुकुक सं सेम टू सेम चिन्ति प्रसार रनो पॉलिटिक्स बाय फालजाग दं आइसि मुसुक फालजाग तैके फालजाग दं आइसि मुसुक रनो बाजाराव फालजाग मानि दाम के बमो 31000 32000 33000 44000 अमो हाय दाम बुझिकारि मुसुक रनि दाम के चिन्ति प्रसार रनि दाम के बमो चिन्ति प्रसार रनो फालजाग प्रो दाम साजाग मानि बा अखक जागमानि बा दाम सावै चिरिक जागमानि बमो सिउदेनि र खोनादे आं सानाय टिप्रा मथाया करे बीजेपी बानारम फाइनाय रनो खाबाय खुबाय लामसगो अमोके चिन्ति प्रसार रनि दाम खक बादेंका 5 टाका देंका 20 टाका देंका 30000 देंका 2000 देंका 500 टाका देंका अमंका चिन्ति प्रसार रनो फालजाग मानि रां मूल्य दाम हाइसि निरो खोनायसि खुलुमखा तिने भारतीय जनता पार्टी 30 बागमा मंडलनि जनजातिनि मोर्चानि लुवाइजाक कायसा पान्डा जॉइनिंग सभा যোগদান सभा कलंकाय कामिब 7 नम्बर बुथ और जगह नगैमान खाना 9 परिवारनि 21 भोटार ত্রিপুরা মথনা ইয়াপাरै তিনি भारतीय जनता पार्टी যোগদাन खायखा अमायखेने आगामी दिन যোগदान सभा चलै थांनाय जागा जागा ত্রিপুরা मथानि ताबक যোগदान रगनि बागै जॉइनिंग खायनि बागै जतन फिल लामुजाक आगामी दिन बाजार सभा ते बुथ सभा ते नखना सभा खायै बरंना जागा जागा जॉइनिंग खायजानाय आर गोबां बरंना आनि फुन खाय दं ताबक मथना याकरै बीजेपी जॉइनिंग खायनि बागै आं जारा तिनि जॉइनिंग खायनि उनाव खाका हामबाय लामसगो तानि हमले भारतीय जनता पार्टी खं खायनि बागै बरंना नावै बुसं बसं आगु थांनाय जतन तै बुसं आगुनाय आनि आसाम आगामी अक्टोबर मास যখন তো চেংনাই আপনার কিল্লা আমচাইব ত্রিপুরা মথনি মাসাফানো কার্যকর্তা করি খানাই যতন বিজেপি বা যোগদান খাইবে নাই আনি আশ্বাস তে বিশ্বাস নারগৈ আনি কি সাকক সামনে আর পাইখা খুনখান सोंके खोना निरक तमाहि कांसले कुपुर कानै चश्मा कायसे थुबै तमाहि बाचावै बक्ति तारका तमाहि साका नुखना चिन्ति प्रसार न फालबायले हाबा आं निरनो फालला हाय सौला हमाने हाय कक थैबाय के बसावै खोनारय दं हानाय निरक कांसले कुपुर चंगा बा चश्मा कायसे थुजा अमनो लीडर अमनो चिन्ति प्रसार गरीब बसा बिग्रा न फालनाय र अमनो फाल दं आइसि बाचावै निरक नुखनायसि नायदि जारा नुयार नायदि सावै दं ब
kamsle kupur kane chosma kane bo sawi tamai chinti prasar no phalbai la hapro tabo ba kha ka hambai kha kupur bai hai hambai robai ya kena lam sokta chinti prasar gori besar no je dino meeting misil nai Agartala Udaipur nini Kanchanpur je pa jaga nini misil meeting nai apro ke o je kha bai khuk bai kha purei lam sobina sokma boro no musuk gari o musuk datei ke tilangai dawinai misil meeting tilang snaita dammana ke seba borok masinai rangmana ke seba borok masinai mungmana ke seba borok masinai omongka rajniti politics omongka chinti prasar no phaljak mani so nero khana kana bo je tamahi koksa agami fainai October 1 tarik ni simi inke jeti pramothani kajjokorta ba leader tanai rose jo to BJP wa join no sinai pu killa bagma 30 constituency arani borok je tipramo thabo tanai ro kajjokorta je leader ngi tanai ro joto si tipramo thabana ro phaibai sinai pu boni amo one chok mani amo kbai engnai amo heke bo sawi tong one ala aisi nai din ro chengti prasar no phalnai borok sebab phal bui phal phaya one sar thangi phal chengti prasar no chini borok si phal aisi soinka ang kholomo joto chinti prasar no ta thang bajak bai sidi ta phil jak bai sidi ta thoke jak bai sidi aisi chinti prasar bai ti prasar thoke nai borok bo ta thoke ja sidi chinti prasar no gorib bigra si cheng chinti prasar kebu doni kebu rangganang omo hare no phal jagya cheng hai bigra gari borok no se phal jago takukte bukuk song je kuno party je kuno jaga thangli join do diniro jugdan khai diniro hapana chini tongmung chini samung le o chini siri siti omo nengnai chini tangmung na omo nengnai da khungsa godol khungsa tiwi no chengle phunai ke maide macha machi ke onkari thangine chena tangine macha nai omo wansuri takukte bukuk song hani bagine sak sak no dam rogra di tarpore boi o je phunai ke nongni baklai thangai tangai lengma lengsa phaibinai te omo baino bazar hati khoros sani omo baino kathang tongni omo baino basabati no phrengsini palai sini ngake wansui ne di নিজেनि बोसाबतै बर' मा फोरोंनाय बांला मिडियाम मा फोरोंनाय बांला स्कुल मा फोरोंनाय उनाव फालै जानाय तिप्रासा लिडार हजानाय र नेता हजानाय र बर'नि बोसारनो बर' फोरोंनाय नवोदय स्कुल हायरावबो थाङै फोरोंनाय बर' रां नांगिया बर' पावार बै थाङै फोरोंनाय आछि निनि बोसाबतै आप्रो नवोदय स्कुल दे चान्स रजागनो रजाया ननो गुरे रय तंजानाय आछि आसिक दर के थंजागो ताकुते बुकुसं बुसिलायदि हानि बागिनो